जियानो जा आंखौथ' दसेल' नुजाफैबाय नालाय आं दा थांनोसै रायजोमथोंमोन 1.5 लाख लानानै गोजोन्थों। दा आंबोथ' गोबां जायगायाव मेथाइ खननानै सेन्देलनि प्राइज मोननाय मानसि दा बेवहायसो मा प्राइज मोनलाङो। दा नोंथांमोना खोनाबाय थानाय मेथाइ खोनासंनो ना खोनाफेरि मेथाइ खोनासंनो? खोनाफेरि मेथाइखौ फैलाया लिरदों, गारांखौ फैलायानो होदों। बि मेजर दा दामग्रा देग्राफोरखौ सिनायलाया बिथांमोनाबा बबेनि आंबा बबेनि, बेखायनो खननायाव एसे गोरोन्थि जानो हागौ। बेनि थाखाय निमाहा बिखानाय जाहैबाय रायजोफोर। जाय मेथाइखौ नोंथांमोना दिनैसिमबो खोनाफेराखै गोदान मेथाइ, फैलाया सुजुनाय, गारांखौबो फैलायानो होदों, खननोसै बि मेजर। नोंथांमोना बेफोरबायदि मेथाइ खोनाफेरदों? खोनाफेरि नालाय खोनाफेरि खनबाय। बेफोरबायदि दायो क'क्राझाराव खोनाफेरि मेथाइ खोनासंबाय। माइकआथ' माबा बेंगलनिफ्राय लाबोनायनो। साला मेन्डेला मेथाइ खनदों, बे माइक मेना मा जाखो होनना जों बया बुद्रु बुद्रुखौ बुजानोसो गिदों। बासिलांबाय मानसिया। जियानो जाबाय नोंथांमोननि जायगायाबो जोबोद गोजान नालाय, लामाफ्राबो एसे फिसा फिसा, एसे गाहाय गोजौ बिराद माबा दं। बै मा लाइन होनोलै बेखौ, आनन्दजों फैनाय लाइना बायजोबथारबाय माथो, बिजों फैफ्लांदों। दाना लामायाथ' गेद्दा गुद्दा एकदम माबा नालाय, एसे मेंनाय मोननानै लामायाव एसे ओंखारदोंमोन आरो ओंखारनायाव मानसिफोरा गोसिनाय जायो, बेलाय मेन्डेला सुमार जाबाय। मेन्डेलानो आं बिदासो जाहैना लादोंमोन। गैयाब्रा मानिथारा, माब्लाबानो ओरै बेंनानै लाफैजोब्बाय आंखौ। सासे बुरैया थखन थुयै थुयै बिदि सानफ्रामबो मेन्डेला फैला मा बुस्थु बिसिलाय जाबाय बुरैया। बोरै आंबो नायनि होननानै थखनजों ओरै एरलालायनाय नायबाय, आंखौ खावब्ला आयु मेन्डेलाया मानसिसो होनना जा मिनिखौ बुरैया। मिनिनायावनो बुरै खिबा थांफ्लांगारबायलै। जा खिबुआ थांबाय आरो मिनिनाया बारा जाबाय। जेसेबां मिनिदों खिबुआबो थांबाय। जेसेबां मिनिदों खिबुआव दं, लास्टआवथ' बुरैया ज' हासुगारबायलै। थासुफोर जादों खोमा बुरैया। थांनोसो गोसो जादोंमोन, बिमा साइज नालाय खालामासैल' अननानै। पस्टआलाय अरिजिनेलथार हरनो, आं थगायाथ' बे फैलासो थगायदों। जियानो जा रायजोनोंथांमोन, आंबो मेथाइ खनग्रा नालाय मेथाइखौनो दोंनैसो खननोसै। नोंथांमोना मोसाफाबा मोजां जायो, ओरैजाय बैसागु मेथाइ।